नै लोगोफोर जों दा मोनसे जायगायाव दंफैयो ओरै क'क्राझार बारबोनानै मोनसे पार्क मा पार्क होनो बेवहाय एसे उलमुनि शुट सोलिगासिनो दं ओरैनो र' एक्ट्रेसखौबो दा देखायगोन आं दैमुआ मायाव नोंहा नङा मायाव होनदां आं नोंखौ बे ब्लक खालामदों माखै नोंहा मायाव दे खोन्थाना लादो नों मायाव दा मा पार्कआव गोलैदों नोंहा रुवाथि ओंखाम संनानै जाहोग्रा जोंनो ओंखाम संनानै जाहोग्रा लाबोदों जों दिनै एक्ट्रेसआबो फैगासिनो दं ओरैबायदि जायगाया मोजांथार गिटार अमेन गोलाव शटखौ मानो नांगौ नोंनो ओरैबायदि मोजां जायगाया अब्ला दिनै गिटार फाग्लासो फैथार दे एसे आंनि माखौ लालांनो गयखौ थाबाय फै र' क्रस लानि मिनिनायखौ फास एसे दुम जों खोमसि नुजोबदों भुटाननिफ्राय फैनाय बैयो रिंकिया खेलाङैबावल' नामा गावनि थाबायनायखौनो फैलाव बुमां गारना थाबथाजोब्बाय दें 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 बै माबा जाजोबगोन बियो स्ल' मसनाव थाजोबगोन आरो ना मोनसे मिउजिक सोयैखाय नायख्लायनानै सोलायलायबाय था आखाया बड'लेण्ड चिल पार्क साल बागान लायनो लाइट होलायलायथारनाय आरो गारियाबो काराबो लाइट होगुलायथारनाय काराबो सोलिगासिनो दं सुदा सर्ट मुभिनि मिस्टार नयन क्रेसन नामा बेवहाय नुगोन
सोलिगासिनो समायना जायगा हुश सिबाय जाबाय माबा बुंनो बुंनो डायलग माबा जाबाय द्रौ गौराङाव सफैबाय दा लोगोफोर ओरैबायदि हाद्रि गौराङाव लाफैफिनबाय शुटिंआ ओरै पिकनिक जानायफोर जोबसै दमासिनि मालाय पिकनिक जादों बिराद बैग्रि बागान जाबाय हिर' हिर'इन ओरै गौराङावहाय दा सिङाव एसे लायनोसै लोगोफोर दा कालचार कमप्लेक्सआव फैफिनबाय ओरै सोरगिदिं नायदो बावहाय एसे लासिगोन आरो कालचार कमप्लेक्सआव जायगाखौ देखायना र' नै थिगानो दं दे गाबदो दे गाबथाय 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 नेक्स्टआव बिनिनो दा जाबोदों बेहा र' आंथ' मोजां मोनोमोन नोंखौ गोसो जादोंमोन थैजासिम नोंजोंनो थानो नोंजों थानो आंथ' मोजां मोनोमोन नोंखौ गोसो जादोंमोन थैजासिम नोंजों थानो औ औ आंथ' मोजां मोनोमोन नोंखौ ओमफ्राय अब्ला बियो माबायदि मोजां मोननाय बेफोरबादिथ' जे रल जाखोलाय जानांला होनदों आं सादों बेफोरबादिथ' जानो गोनां गैयामोन माब्लाबाबो गोदान जायगायाव होफैलायबाय
बेयो जाबाय मैखुन आरो जायगाफ्रा बैग्रि जाफैनो हागोन नै लोगोफोर बैग्रि बिराद मोनजोब्बाय कालचार कमप्लेक्सआवहाय गोथावथार बैग्रिया नै लोगोफोर जोंना दा कुसुगावआव फैफिनबाय कुसुगाव एरियायावनो एसे आद्रा थानायखौ लाफैफिनबाय ओरै नों मानो गिटार लानानै बिदि फाग्ला बायदि जालाबायखोब्रा हिनजाव गारजाबाखि बिदि गिटार लानानै फाग्ला बायदि जायो फोथारफोर मानि थार्स जायालै बिदिजों बेबायदि दुखु गोनां जिउआवसो गोलैनानै दं माथो खालामनो बोथोरानो थिनबाय बादे मा खालामखोरा हारसिं फैयो मा खालामखोब्रा सुटिंआ जोब्बाय दा जोबनानै नै ललिपप जाफैबाय कुसुगाव बाजारावहाय सोरबा बाजाराव फैयोबा जालांनोबा नै बावनो जाफैनो हागोन नै उबुलखौल' खोन्थाफै बे दखानाव होमबानो बेयाव खोन्थाबानो मोनजाजोबो आरो नै सुबुंखौबो खोन्थानो हागोन